तो ना हम भाई वानासापारा राजदनपारा मिले 79 81 फैमिली नि 166 वोटर बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी आकर तिप्रा मोथानी बैनर हापाइका कोइलांग सिंह विलेज कमिटी अंदर चेनी मेन धर्म ग्रेटर टिप्रा लैंड चेनी बुबाग्रानी छामंग न साजावै बसकाव ग्रेटर टिप्रा लैंड नि मूवमेंट स्ट्रॉन्ग खाने बागै चेनी तिप्रा मोथानो साजावै जे फाइनल जों जतन खाबाय खबाय लामसो बसकांगो जे तंनाय ओ आमचायो ताबक जे बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी खाय तंनाय कय परिवार जों बनबो कयजाव जतन फाय बसकांगो जॉइन खायफैनानै जोंबो बाक्सा फाय सामों खायफैनानै जों जत मिलियै ताखौ बुखौ जिनो आमचायो जिनो बरौने हामक्रायनि बायनो जों सामों तांलायनाय बसकांगो जों ग्रेटर टिप्रा लैंडनि मुभमेन्टआव आरो जों स्ट्रंग खायनाय जतन हामबाय।